गुड मर्निं लोगोफोर, गासैनिसिमबो फंसे बुंनो सानदों आरोना। दा माने ससियेल मिडिया फेसबुकफ्राव खृष्टान आरो हिन्दुनि दावराव जागासिनो दं, हाबा जानायनि थाखाय, खृष्टान हिन्जावा हाबा जानायनि थाखाय। आसलथे मानो बिदि जागासिनो? हिन्दु मानसिया खृष्टान हिन्जाव लानो मोनलायो, बबे धोरोमाव लिरनाय दं? एसे बुजिनो नाजानांसिगौना जों बर'फ्राबो। मा हिन्दुफ्रा खृष्टान हिन्जाव मोनला आरोना? आरो जोंनि हिन्दुफ्रा जे नों खृष्टानफोरनाव बेसेबां हाबा जाना दं, बेखौथ' जों हिसाबखौनो लायाखै, नङा होमबा? अब्ला जोंखौ मानो इसेबां निग्लेक्ट खालामगासिनो? जों मानसि नङा नामा? हिन्दुफ्रा मानसि नङा नामा जों? नंगौना? रायजोफोर, कमेन्टआव बुंहर, जों हिन्दुआ मानसि नङा? जोंबोथ' मानसि ना। मा खृष्टान हिन्दु, खृष्टान हिन्दु बिदिनो दावराव जालांबाय। खृष्टान हिन्दुनि दावराव जाहां जाहाङैनो बन्द' जालांबाय। आरो दा बेखौनो बुरखांफिननो नागिरदों। सासे सिख्लाया जेनेबा सासे हिन्दु हौवाजों हाबा जादों, बेखौनो मानो बुंनो दरखार? गोसथोलायदों, हाबा जालायदों। गाबोन समनिया नोंनि फिसायाबो लांफैगोन, नोंनि फिसायाबो जोंनि हिन्दु मानसिखौ लांगोन। अब्ला जों बेफोरबायदि दावराव खालामोब्ला गासैबो बुजिनो नाजानांसिगौ। जों बर'आ गासिबो खौसे जानानै नांगौबा बै गुबुन हारिजों थांनायखौसो जों होबथानांगौ हायोब्ला, आरो हायाबाथ' हाया। दा गुबुन जायगायाव फरायनो दोनहरदों सोरबा सोरबा, सोरबा सोरबा खामानि दंहैयो, बिसोरो गुबुन हौवाफोरजों हाबा जागासिनो दं, गुबुन हारिफोरजों हाबा जागासिनो दं। दा बिसोरखौ मानो बुङाखै? बिसोरखौ होबथानो नाजालाय। जों बर'जों बर' हाबा जानायखौ मानो होबथानांगौ जाखो? एसे बुजिनो नाजा। बांगालफोरा लांदों बर'खौ, बिसोरखौ हमथानो नाजा। जों बांगालफोरखौ मोनबाय नामा सोरबा बर'आ? मोनाना। बेनिखायनो बर'आ गासिबो ज' जानानै जों गुबुन हारिजों थांनायखौसो होबथानांगौ। खृष्टान हिन्दु हाबा जालायनायखौ होबथानानै मा लाब? बेबो बर', नोंबो बर', नों सानैबो बर'। बर'जों बर' हाबा जालायाबा सोर हरगोन? फर एग्जाम्पल, जोंना हारसा हिनजाव मोनबोयो ना? सोरबा बांसिनानो हारसा हिनजाव मोनबोयो नामा? मोनबोआ ना। खिन्थु हारसा हौवाफ्रा मा मोनलाङो? जोंनि बर'खौ बांसिन लाङो। बेखौ माबेसे बुंदों? ससियेल मिडिया हगारदों नामा बेफोरखौ? ओइ गुबुन हारसाजों हाबा जाबाय, माबा हाबा जाबाय बर' जानानै, बेफोरखौ हगारदों नामा हो? माबायदि बायदि फेसबुकनि मानसि थायो, माबायदि पस्ट खालामो, हमनानै मोनला। एसे बुजिनो नाजा रायजोफोर। कमेन्टफ्राव बुंहर माबायदि मोनदों। गोजोन्थों। आंखौ बुंनायनि थाखाय गोरोन्थि सानदोंबा निमाहा होदो।